दिनैहाय गिबियावनो आङो नोंसिनि चेनेल बिदा फंबायफोरखौ बरायना लाग्रोनाय जाबाय जोंनि बे रायजो राजानि जानानै। दुखुनांथाव बाथ्राया बेनो, बासबारियावबो जोङो दाख्लै नुदों खोनादों, जों हयथ' थांनो हायाखैब्लाबो बेखौ लानानै जोङो आफस'स खालायदों मदद हैनो हायाखैब्लाबो। नाथाय बिनि उनावहाय साननै सानथामसो आगोल माबायाव फैबावदोंमोन जोंनि बे खाथि बिदिनो 2-3 किल'मिटार गोजान पानिजानि भुमका ओनसोल बा फानबारि ओनसोलाव दिनै बिसोरजोंबो प्रतिबाद खालायनायनि उनाव होख्रांजानायनि उनाव दिनै जोंनि नैबे गरायमारिनिफ्राय आराम्भ खालायनानै ओरै मिसनारखथि झार उब्रिजरा सिन्दिजरा सथ' बेलगुरि बर' बेलगुरि राभा बस्थि बर'फारा दुदुमारि भेलाखबा पार 1 पार 2 ओरैहाय सावगुरि दङ जोंना, आरो सिलबारि दं, बर'गाव दं, लालमाथि दं। बे ओनसोला जोंनि गामि गेजेराव दलरसे हा, बाहाय जों खोनानाय मथे 3600 बिगा नांगौ होननानै बुंदों आदानि कम्पानिनो। नाथाय जोंनि गेजेराव जों नुनायाव जों उन्दैनिफ्रायनो सिखार खालायबोदों आरो जों गोदोनि समाव मोजां दिनाव दाउ अमाबो होसोनानै जाबोदों। बे हाग्रायाव जों मिथिजोबगौ बे हाग्राखौ खय बिगासो जागोन। दा बेहायनो जोङो दिनैहाय आबाद मावनानै जादों। किसुमाना एसे एनै बागान खालायबाय आरो किसुमाना गोदोनिफ्रायनो, आंनि बैसोआ 50 बोसोरनि बारबाय दिनैनि दिनाव, आंनि गिबिनिफ्रायनो बेखौ आङो बे हा खर' दैसा खर' होननाय नाम मोनबोदों। दिनैसिमबो जोङो माइ गायनानै जायो। दा बिनिखायनो जोङो दुखुनांथाव दुखु मोनदों। दिनै बिटिसि सरखारजों लोगोसे जों बेखौनो खावलायनो सानदों, जाहाथे बिटिसि सरखार बा बिटिसिखौ दैदेनग्रा जोंनि माखासे लिडारफोर बिथांमोनहा जाहाथे जोंनि नैबे गामि ओनसोलनि माखासे जोङो नाम थाम मोनथिगौ, जोंनिनो बिदा फंबाय बिथांमोनहा साहा बागाननिबो मालिक जाबाय किसुमाना, दा बिसोरखौ लेंहरनानै क'क्राझाराव थांनाय साननै सिगां आरो मैयाबो बिथांमोना फरेस्ट डिपार्टमेन्टनि बिथां रेन्जारखौ लानानै गावसोर गोजा थाबायदों आरो दिनैबो नै जोंजोंनो रायलायनानै जों थिनहरफिनदों फरेस्टनि कर्मसारि बा फरेस्ट गार्ड बिथांमोनखौ फंबायफोरखौ लानानै सारभे खालायनायखौ जों नुदों। बिसोरो रायलायनानै जोंजों अफिसाव लेंहरदों होननानै थांबाय। दा जोङो बे कयेकथा गामिनि मुस्लिम, बर', राभा, गार' जों जाखिनि दङ बे ओनसोलखौ जोङो जयैनो बेंनानै लानो थिरांथा लादों। जों जिबनावबो बेखौ हगारनो हानाय नङा आरो गोदै गोदै राव बेखौ जोङो एक्सेप्ट मालाबाबो जों खालायनानै लानो हाया। दिनैहाय जोङो नांगौबा जिउखौनो गारगोन, गैयाथाय गैया। बे कम्पानिया जुदि मोजां मोनब्ला जों बुजिनायाव जों सादारन गामिनि मानसि, जोङो मावनानै जाग्रा, मोजां कम्पानि मोनबा जों नुनायाव बेखौ आसाम गभर्नमेन्टआ जोंनि बिटिसिआव हरामोन बा जोंनि पर्बतजरा बे दलरसे एरियायाव हरामोन। आरो बिनि बादैबो जों मिथिनायाव जोंनिनो माखासे लिडारफ्रा हयथ' बे जिनिसखौ जोंनो नैबे जायगायाव हरामोन। मोजां जुदि मोनसे प्रजेक्टब्रा इउनिभारसिटियानो जा बा मेडिकेल कलेजानो जा, जों दाबो welcome. जों हागौमानि जोङो फिजिकेलि सापर्ट होनानैबाबो जोङो बेखौ मदद होगोन, नाथाय जोङो बेखिनि हाखौ जों हगारनो हानाय नङा आरोखि। ओरै बिटिआरनि चिफ श्रीजुत प्रमद बर'खौहाय मा खावलायहरगोन दा नोंथांमोना? दा प्रमद बर' भाइसो होनगोन आङो, बे आंनिफ्राय दुइसिन जानो हागौ, बिथाङा दैदेनगिरि लेखा गोरों जानो हागौ, नाथाय बे भाइया जाहाथे जोंनि बर' जाथिखौ बेबादि खैफोदाव खोलैया, आं बेखौनो समग्र नैबे ओनसोलनि जानानै खावलायहरगोन। आङो लानो सानाखै दे दिनैहाय इउपिपिएल बिपिएफ, आं बेखौ लानो सानाखै। जोंनावनो अनेक हान्जानि अनेक फोलेरनि जोङो रायजो राजा दंखायो। जिहेथु आं रावबो हान्जाखौ बदनाम होनो थाङा। दिनै जोंबो पार्टि खालायो सम फैयोबा, बे बेलेग खोथा, खिन्थु जाथिनि खेथ्रआव, हारिनि खेथ्रआव, मानसि सुबुंनि खेथ्रआव जोङो दिनै रावजोंबो कमप्रमाइस जानो हाया आरोखि। दा आङो बेखिनिखौनो बुंनानै दोनथ'नाय जाबाय आरोखि। जोङो दिनैहाय खोनानो मोन्दों, जोङो गामिनिनो देवानिफ्रा, इउपिपिएलनि देवानिफ्रा ओरै बासबारि आरो बुंखा बेजों प्रतिबाद होनायखौ जों मबाइलाव नुबाय थादों। खिन्थु दिनै कार्यक्षेत्रआव नुबाय जोङो जोंनि गामिनि गरायमारि, सिन्दुजरा आरो बेलगुरि ओरै 17था गामियाव गासिबो बेजों दखल खालामनायखौ जों नुनो मोन्दों आरो फरेस्ट लेण्डनि मानसिफ्रा सुदों होननाय जों खोनानो मोन्दों, खिन्थु जों मेगनजों नुवाखै। खिन्थु जोङो बे आदानि कम्पानिखौ जानो होनो हानाय नङा। नांगौबा जोङो जुजिगोन। प्रमद बर'आ जोंनि पर्बतजरायावल' हाखौ नुदों नामा? मानो बेलेगाव नुवाखै? बेलेग जायगायाव बबेबा दैमाफोर बुखांनानै थानाय बालाहामाफ्राव ला। जोंनि बे जोनोम जायगाखौ जों हगारनाय नङा। आरो जोङो फिसा फिसौ जों बेवहायनो थांनानै थानाय गोदो गोदाय आबै आबौनिफ्रायनो जों बे जायगायाव रायजो जानानै दंगासिनो दं। दिनै होमबा जों माब्रै आदानि कम्पानिनो हगारनो? जों आदानि कम्पानिनो जोङो एक इंसिबो हा हगारनो हानाय नङा। जोङो नांगौ जों जुजिगोन, थै होगोन, जिउ होगोन, थेवब्लाबो जों बे हाखौ हगारनो हानाय नङा। जों बेवहायनो फिसा फिसौ रायजो जागोन। 100 बोसोरनि परे जोंनि आयं बियायं सियायं जों गासिबो बावनो न' लुनानै थानांगोन। आरो जाखिनि दा बर्थमान सोलिनायाव फरेस्ट लेन्ड होननानै बिसोरो बागान गायदों आरो बेहाय जिब जुनार थांनानै थागोन, जोंनि आबहावायाबो मोजां जानानै थागोन। जोंनि गोरिब दुखिफ्रा जा एसे बागान बाला मावनानै जादों, बावहायनो गोरिब दुखिया एसेबाबो मावनानै जानानै थांनानै थानो हागोन। बेनिखायनो जोङो आदानि कम्पानिनो बेनो हा हगारनो हानाय नङा। आरो प्रमद बर'आ माब्रै जोंनि एरिया पर्बजराखौल' नुनानै होसोबोबाय थाखो? थारैनो जुदि थार्मेल पावार प्रजेक्टखौहाय नोंथांमोननि जायगायावहाय गायसनफैयोबा नोंथांमोना मा राहा लामा लागोन उननि? जोङो उनाव बिथांमोनहा जुदि गायफैथारोबाबो जों जुजिबाय थागोन। प्रसासन लाबाबो प्रसासना जोंखौ गावफैथों, जोंखौ बुफैदों, मा खालामो खालामथों, थेवबाबो जोङो फिसा फिसौ जों जुजिगोन, जों हगारनो हानाय नङा बे जायगायाव। Thank you.